2020 যিটো BTR accord আছিলে, তাৰে আৰু এইটো অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীলৈ। আমাৰ দাবী ন্যায়, দাবী ন্যায়, দাবী ন্যায়, দাবী। আমাৰ আমি খান্তে चोरी करो, चोरी करो, चोरी करो। एक गांव की रात हमारे मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो। Live long, live long, live long, live long, live long. एसेबाबो खाबाय रोखायै लिरनाय दंखायो दि थांनाय 2020 मायथाइनिखौ मावफुंबाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम नाङैनो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय BTR accord, बेखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय जों मोनसे रेलि हाबाफारि लादों। मानोना बे एकर्डआ मावफुंनायाव गोबांखिनि डिले जालांगासिनो दङ। दा बेखायनो बे हाबाफारिखौ जोङो थांनाय जुलाइ दानावनो जोङो फोसावखानानै दोनदोंमोन दि अक्ट'बर दानाव जुदि सिगां सिगां जुदि BTR एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जाया, अब्ला जोङो राजा लामायाव ओंखारनाय जागोन। आरो बे थांखि लाखानाय बायदि दिनै जोङो राजा लामायाव दिनै फैदों। आरो बेखायनो जों आसाम सरखार आरो भारत सरकारखौ खावलायगोन, थाबैनो BTR एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरा जाहाथे मावफुंजायो। जोंहा सिमा बारायनायनि खामानि दङ। बर' कसारि अट'नमास वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गामि सोबावनांगौ, लोगोसे समस्ति दानाय दङ, सरखारि फरायसालि खालामनांगौनि दङ, जेलाव गोबां दङ बिदि केस उइद्र जानांगौजों लोगोसे माखासे गोबां हा हुनि जेंना, बे थासारिफोरखौ लानानै दिनैनि जोङो बे रेलिखौ लानाय जादों। दा बेखायनो बे फैगौ 20 नभेम्बरावबो दिल्लीयाव जोंहा बेबायदि हाबाफारिया जानो थांगासिनो दङ। दा बेखायनो दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादा BTR एकर्डखौ थाबैनो मावफुंजानांगौनि थाखाय मोनफ्रोमबो जिल्लानि गाहाय मावख'आव जोङो मेम'रेन्डाम होदों। आरो बिथांमोननि थ्रुयै जोङो भारत सरकारनि माने न'खर मन्थ्रि आरो आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम बे मेम'रेन्डामखौ हरनाय जागोन। आरो बेखायनो दिनै जोंनि बे रेलि हाबाफारिखौ जों लानाय जादों। जिहेथु आसामावबो मोनद'था हारिनो ST होनो आसाम सरकारा थिरांथा लादों। बेखौ सिसिट'आ होननाय मोनसे आफाद दङ, ट्राइबेलफोरनि गासैबो अर्गेनाइजेसन, बिथांमोना सावरायबाय थादों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेयाव दङ आरो जों बेखायनो सावरायदों। आरो फैगौ 10 नभेम्बराव हयथ' गिदिर सुबुं गौमाबो लानायनि मोनसे थांखि लादों। मैया हयथ' बिथां मोना सिसिट'आनि क'अर्डिनेटर बिथांमोना फोसावदों। दा बेखौ जों सिगांनिफ्रायनो बुंदों, सोरबा हारिया बा सोरबा मोनसे ST मोननायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया, नाथाय जोंनि थाखानाय STफोरा जाहाथे जेबो खहा जाया, जों बेखौसो खावलायबाय थादों। जों थाखानाय STफोरा जाहाथे जेबो खहा जाया, मानोना जों गासै बिराद खम सुबुं अनजिमाया जोङो दायो ST plan जानानै दङ। दायो सोरबा सोरबा मोनद' हारिया जुदि मोननांगौबा जोंहा माने गोबां खथि जागोन, जोंहा गोबां लस जागोन। दा बेखायनो जों आसाम सरकार, भारत सरकारखौ जों खावलायदों दि सोरबा माबा मोनसे मोननायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया, नाथाय जों थाखानाय STफोरा जाहाथे जेबो खहा जाया, जों दुलाराय बर' फरायसा बेखौ जों जेब्लाबो खावलायगोन। जिहेथु BTR एकर्डनि माखासे दफाफ्रा मावफुंजायाखै, मावफुंजागोन होननानै आसा खालामो नामा? जोङो मावफुंजागोन होननानै आसा दङ। जों सिगांबो बुंदों। बेखायनो आसाम सरकारखौ आरो भारत सरकारखौ जोङो दायो धर्नाबो होदों प्रेसार खालामनांगौनि थाखाय। खावसे मावफुंजाबाय आरो मावफुंजानांगौ दङ। दा बेखायनो जों डेम'क्रेटिकै जों आन्दलन खालामगोन। जुदि मावफुंजायाबा जों जेसेबां हायो जों बेखौ खालामलांबाय थागोन। दिनै बबे बबे जायगायाव जादों होनना फोरमायगोन? अल आसाम, दिनै अल आसामाव जादों। बे अल आसामनि गासैबो डिस्ट्रिक्ट, बर'फोर जेराव दङ, बे डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव दिनैनि बे धर्ना हाबाफारिया जादों।